हेल' एभरिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। ओमफ्राय फिसाजोआ ओरै गेलेगासिनो दं आरोना। ओमफ्राय बोथोराथ' दाखालिनिफ्रायनो अखा अखा नङा होमबा लोगोफोर? जेरावबो थां, जेरावखि थाङा मानो माने सान्थि गैया, अखा अखा अखा। खामानिबो जायासै जोंहाथ', मिस्ट्रिफोरनि खामानि सोलिगासिनो दंमोन। ओमफ्राय सानथाम जाबाय दिनैजों आरोना, अखानि थाखायनो। ओमफ्राय दा आङो मा खालामनो नागिरदों, नोंथांमोना ससेब्लाबो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना। मा खालामगोन, मा मागोन जादों आरो आङो, आरो जेबोथ' जेबो कन्टेन्ट गैया भिडिअ बानायनो थाखाय। अब्लाबो फिसा माबा मोनसे खामानि लानानै भिडिअ बानायनो सानबाय। थ' नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना। आंनिया नै मुदुफुल बिफाङा बेयाव जि मोजां सेहेरा जानानै दं आरो बेयो मौसुमि बिफां। ओमफ्राय नैबे मुदुफुल बिफां, दा मा खालामनाय जायो बेखौ, बबेबा फांसे बिफांखौ माने दानफायखानांसिगोन आरोना। बबे मोनसेखौ दानफायनानै बबे फांसेखौ दोननाय जायो, नोंथांमोना उनाव मिथिसिगोन। ओमफ्राय नैबेवहाय आङो लादों नै बुस्थुआ आरोना, बेखौनो आङो गायनो नागिरदों। अखा हागासिनो जिहेथु, बबेयाव गायगोन आङो? नैबे दोनबाय आं। नैबेयाव माने बाला हा मोजां बिदि मिक्स आरोना बे हाया। ओमफ्राय बेयावनो नैबे बिफांखौ गायनो लादों आरोना। बेयो मा बिफां होनोब्ला नैबेयो माइसुन्द्रि बिफां आरोना लोगोफोर। जायगा जायगा बेलेग बेलेग बुङो नालाय। नै बियो माइसुन्द्रि बिफां, दा रोदा गोनांखा नै। माने आङो बेखौ मैया साफागुरियाव जों थांदोंमोन नालाय, आंनि सारजों आंजोंहाय। ओमफ्राय बिराद दंमोन बे बाजै मोनाव आरोना, जोंनि बाजै मोनावहाय। ओमफ्राय बेखौ लाबोबाय आरो आङो बिनानै। ओमफ्राय बेबायदि रोदाखौबो एक्सट्रा जि हरदोंमोन, जोङो बाथोन जाबाय आरोना। ओमफ्राय नैबेबो बाथोन जागासे जाबावगोन, नै ज' खालामबा हास'बा आरोना। ओमफ्राय आङो बेखौनो बेयाव गायगोन आरो लोगोफोर। बेनो आरोना आंना खामानिया, बेखौनो गायनानै दोननोसै। मानो होनब्ला बियो साटनिनि थाखाय बिराद मोजां, जानो हायो आरो आङो। माने सिगाङावहाय मोनामनाय मोनोमोन आरो, ओमफ्राय दा माने मोनामनायनि सोलाय माने मोदोमनायसो मोनबाय आरो। ओंखायनो आङो बेखौ गायनानै दोनगोन आरो। माने दंमोन दंनाया फांनै फांथामसो, बेखौ आङो आंनि बिजावजालि बिजनिनिफ्राय लानानै फैदोंमोन। दा बियो गासिबो इथा बाला होसिन जाजोब्बाय। ओमफ्राय आं बेखौ मोजाङै गायनानै जोथोन लानोसै आरो। दा नोंथांमोना नायलांबाय था आंनि गायनायखौ। फोर नै मुथासे आरोना। बाजैया आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिखासिगोन आरोना, बाजै बे माइसुन्द्रिया नोंनि लाबोनाय, बेखौ आं दा गायनानै बागान खालामनानै लानोसै आरो, जाहाथे बायसान्स जुदि नोंनाबो जोबनानै थांबाय बायोब्ला आंनिखौ मोनजाहैफिननाय बायदि आरोना, फाला बदल। बेखायनो आङो जोथोनै गायनानै दोनगोन आरोना। दा गायनानै लाग्रोनोसै आङो। एकदम बोथोरा नै अखाथ' हागासिनोखा नालाय, बार खोलो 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 बारगासिनो आरोना। दा गुसु थान्दा मोननायखाय आखाइ गोलाव गस्ला गानदों आरोना आङो नै। दा आङो माने नैबे सिखाजोंहाय, बे सिखाजों आं गुदुं गुदुं खालामनानै लाग्रोजोबनोसै। अखायाबो हागासिनो नै, ओमफ्राय आं थाब थाब गायनो हानाय बायदि आरोना। लोगोफोर, दा माने आङो फुरा गायखांजोब्बाय। ओमफ्राय गायनो लानाय बिफांनिफ्राय आं बेबायदि रोदाखौ हास'नानै बेसेबां मोनबावबाय, बेखौ बाथोन जानो हाफिनबावसिगोन आङो। अखायाबो हागासिनो लोगोफोर। ओमफ्राय दा माने फुरा आङो गायखांबाय लोगोफोर। दा नै आङो गायखांबाय, नैबेयाव गायनानै दोनबाय, लाइन मोनथाम गायनानै दोनबाय आरोना आङो। देनां बेमबा एरबा माने बिराद ग्लब ग्लब जागोन आरोना, जाख'लायनो हानाय नङा, जायगा लाजोबगोन आरो। ओमफ्राय नै रोदाया बेखिनि ओंखारफिनदों, बेखौ बाथोन जागोन। ओमफ्राय दा आं बेखौनो बुंगोन, जायफोर नोंथांमोना आंनि ससे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय, बेनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय बयनिसिमबो।